bodo channel लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुना होदो बेनि उनाव लाइक खालामदो बेनि उनाव शेयार खालामदो हाजासे लोगोफोर दिनै जों रायलायगोन जोंनि मबाइल गोमानायखौ जों माबायदि मोनफिननो हागोन गोरलैयैनो एबा नोंथांनि जिबा जुदि नोंनि फनखौ फन हरबाय थानायाव साइलेन्ट खालामना लादोंबा डिस्टार्ब जादोंबा एबा सोरबा जिएफआ बेबायदि थायोना बांसिनानो आं नुनो मोनदों अब्ला नोंथांनि जिएफनि बे साइलेन्ट खालामना लानायाबो जेबो खामानि होनाय नङा आरो बिथाङा थगायब्ला आं उमुक जायगायाव दं ओरैबायदि दं होननानै थगायब्ला बेबो जेबो खामानि होनाय नङा नोंथाङा ओरैनो बेखौ मोननो हागोन बेनि लोकेसना बिथाङा उमुक जायगायाव दं होननानै ओरैनो मोननो हागोन आरो बिथाङा मालाबा आं नुनो मोनदों जोंनि लोगोफोरनि जिएफआ ओरैबायदि माने टेक्स्ट खालामनो बानानै बिथांनि मबाइलाव जिएफनि मबाइलाव माने बेटारि गैला आंनि मबाइला बेटारि गैला उमुक होननानै बायदि थगायो नाथाय बे थगायबाबो जेबो खामानि होनाय नङा बे बेटारि गैया होनबाबो बेहायनो जों मोननो हागोन अब्ला लोगोफोर जों बेहाय सार्च खालामनांगोन गोजौआव लोगोफोर नोंथांमोना जि मबाइलाव जि नायनो लुबैदोंब्ला नोंथाङा क्रोम ब्राउजारखौ खुलिना ला ओमफ्राय नोंथांमोना बेहाय गोजौआव 3 डट मोनगोन 3 डटआव मोननानै नोंथांमोना बेहाय डेस्कटप साइट होननानै मबाइलावबा मोनगोन ओमफ्राय आंना बेहाय पिसिखाय बेहाय डेस्कटप साइट फैयाखै डाइरेक्ट डेस्कटप खालामनालाय ओंखायनो ओमफ्राय आं बेहाय क्रोम ब्राउजार खुलिनानै बेहाय सार्च बाटनाव थुनानै बेहाय जों फाइन्ड माय एन्ड्रइड डिभाइस होननानै सार्च खालामगोन अब्ला आं टाइपिं खालामनोसै सार्च खालामनोसै फैखाबाय नै बेहाय सार्च खालामना होनाय लोगो लोगो जोंना बेबायदि इन्टारफेस फैगोन इन्टारफेस फैनानै जों बेहाय बेबायदि इन्टारफेस फैनानै ओमफ्राय नोंथांमोना बेहाय फाइन्ड माय डिभाइस गुगोल माने गुगोलजों जों सार्च खालामनांगोन ओमफ्राय नोंथांमोना गोसोआव लाखि लोगोफोर बेहाय नोंथांमोना जे गावनि मबाइलाव इमेल एड्रेस होना दोनो बे इमेल एड्रेसखौ नोंथांमोना गोसोआव थाथारनांगोन आरो बे इमेल एड्रेसनि गेजेरजोंनो नोंथांमोना मोननो हागोन स्ल' जाथारदों ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बेहाय इमेल एड्रेसखौ बुंना होनांगोन आरो गोसोआव लाखि लोगोफोर नोंथांमोना पासवर्डखौबो गोसोआव थाखानांगोन लोगोफोर अब्ला आं बेहाय इमेल एड्रेसखौ बुंना होनोसै बुंना होबाय सरि लोगोफोर बेहाय एडिटानो जायाखै आच्छा जाबाय ओमफ्राय जों बेहाय दाना पासवर्डखौ बुंना होदो लोगोफोर नोंथांमोना बे इमेल एड्रेसआव गावनि इमेल एड्रेसआव जे बे पासवर्ड होदोंमोन बे पासवर्डखौनो लोगोफोर बे इमेल एड्रेसआ जोबोद माने पार्सनेल बुस्थु बे इमेल एड्रेसखौ नोंथांमोना रावनोबो शेयार दाखालाम आरो बे इमेल एड्रेसनि पासवर्डखौ नोंथांमोना रावनोबो थैनोबो दाहोथार नङाबा नोंखौ बहुद गेदेर जारलायाव खोख्लैनो हागोन ओंखायनो लोगोफोर पासवर्डखौ रावनोबो दाहोथार आं पासवर्ड बुंना होनोसै लोगोफोर आं आब'नि मबाइलखौ सार्च खालामदों लोगोफोर अब्ला नुनो मोनबाय नै Oppo A3s आब'नि मबाइला जाबाय Oppo A3s नायदो लोगोफोर Oppo A3s मबाइला जाबाय Oppo A3s ओमफ्राय नायदो बेहाय एयारटेल सिम सालायदों आब'आ ओमफ्राय बेहाय बेटारि पार्सेन्टआ दं 86% दं ओमफ्राय लोगोफोर नाय लकेसनखौ नाय बिथांनि आब'नि लकेसनखौ नायदो ओरैबायदि जुम खालामना नायदो नोंथांमोना बे नुनो मोनगोन नै आसाम जोंना बेबादिनो जुम खालाम नायबानो मोननो हागोन लोगोफोरनि आंना बे
आंनि बे लकेशन ओमफ्राय लोगोफोर नोंथांनि जिएफआ जुदि मबाइलखौ साइलेन्ट खालामदों अब्लाबो जेबो खामानि होनाय नङा बेहाय प्ले साउन्ड दं बे प्ले साउन्डआव दोन होबा नायदो लोगोफोर आं आब'नि मबाइलखौ खाथियाव लाना दं आं आब'नि मबाइलखौ लोगो साइलेन्ट खालामनि आब'नि मबाइलखौ आं साइलेन्ट खालामबाय नै लोगोफोर आं आब'नि मबाइलखौ साइलेन्ट खालामबाय ओमफ्राय नायदो आं बेहाय प्ले साउन्डआव थुना होनि नुबाय लोगोफोर नायदो स्टपआव थुबाय आं नाय स्टपआव थुनोसै नाय स्टपआव थुनाय लोगो अब्ला लोगोफोर रावबो जोंनि मबाइलखौ थारैनो गोरलैयैनो खावनो हानाय नङा बेफोरबायदि आदबखौ जों बर' सुबुंफोरा सिखायना लानांगौ आरो गोबां बर' सुबुंफोर दं बेफोरबायदिखौ मिन्थियाखै जाय मिन्थियो बिथांमोना बे भिडिअखौ दानाय आरो गाज्रि कमेन्ट दा हर आरो डिसलाइक दाबो ओंखायनो लोगोफोर जाय रोङा बिथांमोननो शेयार खालाम बिथांमोननो हर हाजासे हर लोगोफोर आं खनसेबाव बेहाय नोंथांमोननो देखायनोसै प्ले साउन्ड नायदो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बेहाय गावनि गुगोलखौ जेनेबा नों मबाइलखौ थारैनो मोनमारासै दैयाव गारहरबाय बायदि खालामबाय जेनेबा होमबाथ' नों मबाइलखौ मोनखानाय नंला होमब्ला नोंथांमोना नोंथांनि गुगोल एकाउन्टफोरखौ माबा हेक बायदिसिना खालामनो हागौ ओंखायनो नोंथांमोना बेखौ नोंथांमोना थारैनो गुगोल एकाउन्टनिफ्राय ओंखारनोबो हागोन गुगोल एकाउन्टखौ सेभ खालामनोबो हागोन ओमफ्राय नोंथांमोननि बे डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना दानहरनोबो हागोन एबा नोंथांमोना बेलेग माखासे सफ्टवेयारनि जोहै नोंथांमोना मोननोबो हागोन लोगोफोर जेबो जिंगा दासि नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना खावबाबो जेबो जिंगा दासि नोंनि मबाइलखौ थारैनो मोनफिननो माने जोबोद आसा थायो माने मोनथारगोन 90% मोनथारनो होनना आखा थायो लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि मोजां नांदोंब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अन्नानै प्लिज आरो शेयार खालामदो हाजासे लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेसेनोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै